खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै जोङो बनसुनिफ्राय इउपिपिएल थांनाय बे खौराङा गोबां सावरायजागासिनो दङ आरो बे खौरांखौ लानानै जोंनि बर' इउटिउबारफोराबो गोबां सावरायगासिनो दङ, भिडिअ बानायगासिनो दङ। दा बेनिखायनो आंबो सानबाय बेनि सायाव आंबो मोनसे भिडिअ बानायनोसै होननानै। दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। बे भिडिअआनो जाहैबाय बनसुनि बुंथिगिरि बा मिरु बनसु आफादनि बुंथिगिरि रंगुल बर' बिथाङा इउपिपिएल हान्जायाव हाबबाय बा जयनिं जाहैबाय। फैलाजे बरगयारी आरो राजु नार्जारी आरो लोगोसे नीलुत स्वर्गियारी बिथांमोननि नुजाथिनायाव बिथाङा जयन जादों आरोना। माखासे सावगारि दं, नायबानो जाबाय नै। दा बेनि सायावनो माखासे खौरांफोरा सोराङाव फैदों। रंगुल बर'आ बेनि सिगां आं माब्लाबो राजखान्थि हान्जाजों बायजानानै बुंदोंमोन आरोना। जेसेबांखिनि टाइम दं बे समाव बिथाङा बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन, बर' हारिनि थाखाय बाथ्रा बुंगोन, बर' हारिनि थाखाय माने मोनफ्रोमबो बाथ्राखौ बुंगोन आरोना बिथाङा बेबायदि होननानै बुंदोंमोन आरो। नाथाय दा बिथाङा बायजाबाय बेबायदि होननानै मानसिफ्रा गोबां मानसिफ्रा सोंखारिगासिनो दङ बा गोबां इउटिउबारफ्रा भिडिअ बानायगासिनो दङ। सोरबा सोरबा बुंदों 6 लाखआव बायजादों, सोरबा सोरबा बुंदों 10 लाखआव बायजादों, बेबायदिनो भिडिअ बानायगासिनो दङ। दा आं बेनि सायाव बाथ्रा बुंनो साना, बिथाङा बेसेयाव बायजादों बेसेयाव बायजायाखै आं बेखौ बुंनो साना। नाथाय बिथाङा फंसे बाथ्रा बुंदोंमोन गोदोहाय। बे भिडिअखौ नायबानो जाबाय नै, आरो बे भिडिअखौ गोबां इउटिउबारफ्रा बानायगासिनो दङ, आंल' बानायाखै। दा बे भिडिअखौ जों नायनि, नोंथांमोना बे स्क्रिनाव नायबानो जाबाय, आंबो नैबेहाय नायनि। सोरबा थाखा फैसा बा सोरबा बायनो नागिरबाथाय बायजागोन मागोन बिदि साननाय आंनियाव गैया। सासे बर' फिसा हिसाबै, बर'नि थै दङ हिसाबै बर' हारिनि थाखाय मावनो गोसो दङ। आंनि लेभेलाव जेसेबांखिनि हायो आं मावनो नाजागोन आरो जाय खालि हाया बे खालि आं जिरायना थागोन। नाथाय सोरजोंबा बायजानानै जिरायना थानाय नङा। बेखौ आङो थोंजोङै बर' हारिनि सिगाङाव आंनि खोथाखौ लाखिदों आरो आङो नोंथांमोननि सेराव आं समाय लादों। मालाबाबो जातीयताबाद बा माहारियारिबादनि बेलायाव आं कमप्रमाइज खालामनाय नङा। बे जेसेबांखिनि गिदिर लिडारानो जाथों बा आंखौ बुथारनो गावथारनो होसोथोङानो माथो, आङो हारिनि खामानि मावनायखौ दोनथ'नाय नङा। अब्ला लोगोफोर, नोंथाङा नुबाय जानांगौ बिथाङा मा बुंदोंमोन सिगांहाय बा गोदोहाय जेब्ला बिथाङा बै समाव मा खौरांगिरिबोमोन। बिथाङा RK लाइभ मुंनि मोनसे निउस चेनेल दंमोन। बिथाङा बेहाय माखासे राजखान्थि हान्जानि बागै खोथा सावरायोमोन, माखासे दैदेनगिरिफोरजों मा लायोमोन आरोना, इन्टारभिउ बायदि लायोमोन बा भिडिअ बानायोमोन। नाथाय दा बिथाङा इउपिपिएल हान्जायाव जयन जाबाय आरो बिथांनि माखासे इउपिपिएल जयन जानायखौ गोबां मानसिफोरा सोंखारिदों। कमेन्ट बक्सनि गेजेराव सोरबा सोरबा सोंखारिदों आरो सोरबा सोरबा फेसबुकनि गेजेराव सोंखारिदों बायजाबाय माबाय होननानै। आं दा बेनि सायाव जेबो बाथ्रा बुंनो गोसो गैया। जायफोरा बायजादों बिसोरखौ बर' हारिया सिनायखागोन आरो जायफोरा बायजायाखै बिसोरखौ बर' हारिया सिनायखागोन। दा बेनिखायनो आं बेनि सायाव जेबो बाथ्रा बुंनो गोसो गैया आरो बेनि सायाव गोबां इउटिउबारफ्रानो बुंगासिनो दङ। आं बेखौनो बुंनो सानो, जुदि बर' हारिनि खामानि मावनो गोसो दंबाथाय राजखान्थि हान्जायाव थायाबालासिनो मावनाया मोजां आरो। नङाबा राजखान्थि हान्जायाव थांगोन, बैजों एलायन्स जागोन, बैजों बायजागोन, बैजों एलायन्स जागोन, बैजों बायजागोन, सोरनिबा आथिङाव हमनानै खामानि मावनो गोनां जागोन। दा बेनिखायनो उदां माने गावनि गोसो बायदि खामानि मावनो हानाय जानांगौ। बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदोंबाथाय, जुदि बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदोंबाथाय उदां जानांगौ। जुदि उदां जाया, बैनि आथिं सिङाव थागोन, बै मा बुङो बेखौनो मावनांगोन, बैयो बायदिसिना बादा होना दोनगोन। बेबायदिनो आरोना गोबां बाथ्रा दङ, बेखौ जों दा बुंसोजोबनो हाया। दा बेनि सायाव नोंथांमोना माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायबानो जाबाय। आं बेखौनो बुंनो सानो, जुदि बर' हारिनि थाखाय खामानि मावनो गोसो जादोंब्लाथाय राजखान्थि हान्जायाव दाथां। राजखान्थि हान्जायाव थाङोब्लाबो गाव हारसिं खुंथायाव थानानै सोरखार दानाय, रावजोंबो एलायन्स जायै बिदियाव थानांगौ। रावजोंबो एलायन्स जायालासिनो सोरखार दानाय, बर' आरो सोरखार दानाय बेबायदियाव थानांगौ आरो। जुदि बैजों गोरोबथा खालामनानै सोरखार दादोंबाथाय आथिं सिङाव थानाय बायदिसो। दा बेनिखायनो आं बेखौनो बुंनो सानो, बर' हारिया हारसिं बा राजखान्थि हान्जाया बर' हारियाव खैथा दङ, मोनबैसो दं, बिसोर ज' जानानै खौसे जानानै सोरखारखौ दानांगौ। बेबायदि गुबुन रायजोफोरनि राजखान्थि हान्जाखौ लाबोनाङा, बेबायदि एलायन्स जानो थाखाय लाबोनाङा आरो। बे मोनसे जोबोद गिदिर गोरोन्थि। दा नै साननानै नाय, तामिलनाडु गोबां रायजोफोराव साउथ इन्डियाफ्राव नाय, बिसोरनियाव बेफोरबायदि बिजेपि सोलिया। बिसोरना गावबागाव मोनसे रिजनेल पार्टिया सोलियो आरो बेनिखायनो बिसोरनिया गोबां डेभेलपबो आरो बिसोरनिया मोनसेल' सोरखारखौ एफाग्राब गोबाव सालायना होआ। बिसोरो सोरखौबा 10 बोसोर, सोरखौबा 5 बोसोर बेबायदि सालायना होयो। बेनिखायनो बिसोरो खामानि मावनो थाखाय गोसो जायो। राजखान्थि हान्जाफोरा रादाय होनानै खामानिखौ मावनांगौ जायो। बेनिखायनो बिसोरनि जायगाया डेभेलप। दा नै हमनानै ला, बिबिबा 17 इयार्स माने 15 इयार्स सालायदोंमोन ना। दा बेनि गेजेराव रावबो राजखान्थि हान्जा गैयामोन बेरेखा। ओमफ्राय दा नै इउपिपिएलआ फैबाय, बिसोरखौ फेजेनबाय। ओमफ्राय दा इउपिपिएलआबो मोजां मावाखै होननानै बा बिपिएफआ मोजां मावनो नागिरदों आरो बेबायदिनो जाबाय थायोबाथाय डेभेलप जागोन आरोना। बेबो मोजां मावबा बेबो मोजां मावबाथाय हारसिंनो डेभेलप जालाङो। दा जुदि मोनसे सोरखार सालायबाय थायोब्ला, बेनो 20 बोसोर गाहाम सोरखार सालायबाय थायोब्ला बे मा मावनो जागोन। दा बेनिखायनो जुदि गोदान सालायलायबाय थायोब्लाथाय आमखेया ओरैखौ मावदों होननानै
माने चेलेन्ज जालायो आरोना नों बिदिखौ मावदोंबा जों बिदिखौ मावगोन नों बिदिखौ मावदोंबा जों बिदिखौ मावगोन बे माने रायजो राजाफ्रा गोबां मुलाम्फा जायो अब्ला लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि